दावराव खालामनायखौ गारला माथो आइया ओमफ्राय नोंबोथ' बिदि उल्था बुङामोन ना नुवाखै बांद्रायनिफ्राय बांद्राय बखिनायखौ अब्लाबो नोंनि आइ एसे सिरि थाब्लानो गावनो हारसिं सिरि जागौमोन दा नुबाय नामा फुंखाया जोंखौ न'निफ्रायसो थांनो थिनबाय जेबो नङा गावखौ देरहादों सानथारदों बियो अब्लालाय माथो खालामबावनो हजों आंनियावनो थुदो जोंनियाव आरे दा नोंनियाव थांब्लाबो हिनजावनि उन उनल' थांग्रा बुंगोन ना बियो हिनजाव न'आव थानानै दुगा होनलायगोन ना अब्लालाय माथो खालामबावगोन जोंलाय नों टेनसन लानाङा माबा मोनसे जाथारगोन र' ओमफ्राय नोंखौ आं बेयावनो दोनफैफिनगोन मिथिबाय आइया थांग्रोथों मा बुङो बुंबाय थाथों बे र' थ'दो टट' रिक्सा नागिरहैनोसै गथ'फ्रालाय बहा थांनांगौ जाखो बेफोरबायदि खालामो माया थङालि बेबो सोरखौ गावनि फिसा हसेखौनो नों बायदि बिमाथ' बुंबावनो गैया खोमा दे एसेबां दुखु होनो हायो गावनि फिसाखौनो दा आं बहाथो नागिरबावनो ना हजों हाथरखि मोनावसो थांसिगोन बिसोरलाय र' ससे नाहरबावनि आं दंदां हाथरखि मेहेराबा हे भगबान हेल' सोरां माबे फैदो न'आव नै घटना जालायबायना नोंनि बिसि मोजाङा नुबाय मा होलांदों आंनो आबे 500 गोजो होलांदों आरो बेबो नों बायदि दाखारनो औ माथो जाखो नोंहा मेगन सालायबाय आरो ना ओइ गथ' आंनोबो नांखागौ 50-50 मिथिबाय औबाव नोंनो होलांखायाखै आंनोसो होलांदों दा आं मिथिखाया गथ' औवा माथो आङो आदाया आंनोसो होलांदोंलै आदाया नोंनोसो होलांदों लोगोआ सोरनि अरे लाबो दायो 250 लागोन नोंनो होलांखाथाराखैमोनलै आदाया नोंनि आदाया ओमफ्राय आंनिसो लोगो ना आंनि लोगोखायसो फैदों ना जोंनाव दायो लाबो गावलाय फैसाया गथ'आ गावलाय लाजोबनो सानदोंमोन हारसिं नाथाय मानिनांगोन जायखिया साना हले बिराद मोजां मानसिया आमफ्रायथ' दिनै अमा बेदर जानो थांनो मोनगौमोन बिसिनाव नाथाय बे जाम्बिस्रा नायानो गासिबो बरबाद खालामजोब्बायना आंलाय सानदोंमोन अमा बेदरखौ जानानै प्लास्टिक लांखानो प्लास्टिकआव सोनानै लाबोगौमोनलै आङो आं जानो हायिखौ ट्राक सोनानै लागौमोनलां एसे आलासिनाव उदैयानो बुङालै नाथाय नोंलाय मा बुजिनो हायो नोंसोरबो मोनजागौमोन ओमफ्राय आं जाबाय थुनथुलि सिखाव आंनि आदोदनिफ्राय मानसिफोर आं बिदिथ' खालामनो गोसो गैयामोन नाथाय अब्लाबो सान नोंनिफ्राय आं मोनसे जिनिस लाखिबावदोंथ' Tantana! It's so beautiful. बेथ' ओमफ्राय आंनि आखायावसो आंनि आसियावसो समायगोन ना बेखायनो आं लाखिबाय ओइ थुनथुलि लागाव I think जाम्बिसोनो जालायबाय बेना बिदिनो दुगि मारिबाय थानोसै ना मानसि नोंलाय दुगिखौनो मारिबाय थागोन आङो ओमफ्रायथ' हायोबा नायै नोंबो दुगि मारि दाथ' मेट्रिकबो पास जाखाबाय नोंथ' बिलाइहरनांसिगौसो होमबासो बुजिरोंसिगोन बियो ओरैनोथ' बुरजा फरायोनो जोंहा माबाबो फैसा थाखाबो प्रब्लेमखा सोरबा मोजां माब्लाबा खोनाबा रायथिनानैसो होनोसै आंथ' नोंनानो लाबानो जाबाय रायथिनानै आयौ बिमाखौसो उल्था बुंनायसो बेलाय होमबालाय आंखौलाय मानोथो बुंनाय नोंलाय थांगोन आंनि दुश्मना नोंनानो थांबानो जाबाय मोजां नायनानै आयौ हासुरलांनो हानांगौसो बेखौलाय नङा सरथे माथो जामारखोब्रा आंजोंलाय माबा सानफा एफा आंनि जिनिसफोरा गासिबो गायब जानो हमगासिनो एखनबा फैसाया गायब माने बाहेरायावनो एखनबा न'आवनो गायब ओमफ्राय आंनि आस्थाम रिंआबो गोमाबावबाय नाथाय बे रिंखौथ' सनायासो होदोंमोन ना अब्लाबो आं खुथ'बावाखैमोन नोंनि होनाय आख्रि निशानि ना मा होनो दाथ' नोंबो गोमाबाय नोंनि होनाय निशानियाबो गोमाबायना आस्थामाबो गोसोथ' जायो र' नोंजों खेबसे रायलायनो नाथाय नङा रायलायालै नोंजे जाबायदि थगायदोंना बावनो हायालै आङो नाथ' नोंखौ लायगोन ना नोंजों रायलायगोन ना नोंनि फन हमगोन आङो गोमादों होनबा नोंनि सुनिया थांबाय होननानै सानना लागोन आङो नङा ओमफ्राय मा जामारखो आंजोंलाय आंसो दोननानै बावो दाना खर'फ्रासो थिग गैला नामा आंनालाय बेरासो बेबायदि जादों दाना आंसो बेबायदि जासैना आंनि जिनिसाथ' बहा थांजोबखोब्रा न'आवलाय सोर सिखाव थानब्रा है गैयालै जोंनालाय न'आव नांगौबाथ' बिनानैसो लायोना बेबायदि गैलायलायालै मा बुंखो जुरि औ सोराङो माया फैबाय बेफोरबायदि जानला मानला बुंबाय ओंखारलांबाय आबा मेहेराबो लोगोसे आरो हाथरखि बिहामजोआबो थांफाबावबाय माने मेहेराबियानो लानानै थांफाबाय बेखौबो बायदिसिना बुंनानै थांदो मादो बुंबायना मायाया अब्लाबोथ' बिदि थांनामोन ना नों मानोथो लाखियाखै जुरि बुंनांगौमोन ना नोङो आं बुङाखै बुंदोंथ' आङो बेनिफ्राय आं लाखिनोबो नाजादोंमोन ससे नायबाय आङो गैया दाथ' ओमफ्राय फनखौनो हमासै ना
सोरां दा हजों हाथरखि मोनावसो दंहैयो मोनथिलाना जुरि थांनानै नायनांगोनसो ना हे आफायसो हामानोथो बिदि दावराव दावसि जायो फालाय जथ' बे नोंनि हिनजाव मोजां माइयानो बेनो जथ' खारना बेनो जाहोना गाज्रिनि अनगा जेबोखौनो साननो रोंलाना दासो बेरामनिफ्राय हामनायानो बावाखै अब्लाबो एसे साननांगौमोन ना दा जों बहा नागिरबावनांगौ जाखो बिसोरखौलाय फैगोन दे जुरि आंनि गोसोआ बुंदोंना आबा मेना फैफिनगोन दे नाथाय मोनालाय लांनोसै नै गथ'फ्रा बेलासियावसो ओंखारलांनाय जाबाय दे रागाबसै जुरि माबा मोनसे जासिगोन बियो उनथावबाथ' मा खालामनानै जानांगौ जाखो हा माबा ब्र दाथ' आरो मोनानोसैबो ना नोंसोर बेयावनो थाथ'दो खोमालै मोनागौ नालाय बहाथो नागिरबावनोब्रा जों आयानो डिस्टार्ब खालामबायना नङाब्लाथ' ओमफ्राय जोंनावबो हजों थांजाथारगौमोनदां मेहेर नोंसिनाव बबाव मानसियानो थायाना माबा बाजै माथो टेनसन लाबाय थानोब्रा दे सोरांग्रोथोंसै ना माबा मोनसे जासिगोन बियो ओमफ्राय दिनै खुनुरुखुम थाथ'दो दे नोंसिनाव थांबाबो ओमफ्राय बेमा फोसाबनांगोन माबा माबि आरो बेफोरो हरावलाय मा खालामबावगोन दिनै माथो एसे खस्थ' खालामबावनो बाजै थाथ'दो दे खुनुरुखुम जेबो नङाना दाथ' आरो प्रब्लेमानो जाथारबायबा माथो खालामबावनो हजोंबो आरो हजोंबो उसुबिदा जाबायना औ नंनायाथ' नंगौ बे आरो हरनि समावलाय मा खालामबावनो नोंसोरलाय जेबो नङा दे हाथरखि मेगन मेसेबनानै थाथ'दोब्रा औ मेहेर ब्र'आनोथ' दंना लोगोसे माथो जानोखाय हजों आया थांग्रोथों दोनना फैफिनगोन आं बेखौबो देलै जेबो नंला ब्र माबा मोनसे सानसिगोनलाय ना बाजारावबो दसे थांनांगौलै आङो ओमफ्रायथ' थेंक्सलै ब्र नों गैयाब्लाथ' मा जागौमोनथाय नोंबो लोगोआनो बिदि जायो नामा अब्लाबोलै नों गैयाब्लाथ' दा नै बहा लांगौमोन आं बेखौ दे नोंसोर सानैबो सिन्था खालामनांला आं बेदर एसे लायनो र' ओमफ्राय बाजै साहा लोंनोबा लोंनो हागोन माने एसे एनैथ' नांगोन आरोना साहापातबो गैयाना लोंथ'ला नामा लोङाबाबो जासिगोन बिदिलाय बोरै जानो र' आं एसे बाजार खरसा खालामना फैग्रोनोलै थाथ' दे होमबा ब्र रायलायथ' ओइ मोनजिल औ माबा मोनसे जिनिस लाबोफालै र' माने खोनासंलाय दा बेसे गोबाव लाबाय फैबायना ओमफ्राय मा मैगं लाबोफानो आङो लाबोलाबायलै आं जेबो आइडिया गैयालै गोसोआवनो बोरैबा गिनाय माबा माबिसो सानस्लाबायबाय थाबाय आंनाव जों न'आवबो आइनि एसे रागा एसे बायदिसिना बुंनाय आरो फारसेथिं मेहेरनि बेबायदि ओंखारबोनाय सान्थिखौनो थानो मोनला बायदिसो मोनबाय आङो दसेनो मा जायोथाय आइयाथ' जेबायदि आंखौ सैया दा मेहेरा बिदि जादोंब्लाथ' आंनि थाखायनो ना आरोथ' जेबो गुबुन रिजन गैया अब्ला सुनिया आंनो खोमा दे मेहेरनि जिउआव एखनबाथ' साननो लाङो आं मानो बिदि लोगो मोना आइनि गोसोखौनोथ' माबोरै गोजोन होनो हाबावगोन दे जेब्लाबो गाज्रियानो खारला माथो साननाया आं नोंजों बिदि फैनो गोसो गैयामोन मेहेर एखनबाथ' साननो लाङो हजों न'आवनो हारसिं थाहैफिनसै खोमा दे आङो मानोथो बिदि दावराव दावसि खालामबाय थाबावनो उनाव जेला आइया गनायथारो अब्लासो थानसां आंनि खाफालाव जालायनाय दङ बेथ' जाखागोनानो नाथाय गोसोआ जे जाय जायगा लादों बे मा जाफुंगोन ना जाफुङा जोंनि अनलायनायानोथ' बिदि जाफुंगोन ना जाफुङा मेहेर माब्लाबा साननायसो लाङो बे आद्रासो थागोन लामा ससेयाव आद्रा थानो थाखाय नोंखौ मोजां मोनाखैना आरो नोंजों आंनि थाखायनो खस्थ' मोनगासिनो मेहेर दा जुदि नोंनि जिउआव आं गैयानोमोनब्ला अब्लाथ' नोंनि आइयाबो नोंखौ बेफोरबायदि खस्थ' होनाय नङामोन ना बिमानि साननायखौथ' माथो बुंबावनो देनाय नाथाय बिनि साननायजों आंनि साननायजों एसेबो मिलाया हाथरखि नों आंखौ फोथाय नोंखौ लानानै माने बेफोरबायदि जेबो गाज्रिबो सानाखैलै आङो बेखायनो नों आंजों थाबाबो माने गिनाङा आरोना ओमफ्राय दाथ' आइया थिनहरफाथारबायना माथो खालामबावनो नोंखौ न'आवनो दोनहैफिनगोन आं टेनसन दाला र' आइया थांग्रोथों औ जागोन दे नों जिरायना प्लिज जिरायगोन दसे रेस्ट लाथ'दो नोङो आं मिथिगौ नोंबो जोबोद माने दा बायदि बायदि सानगासिनो न' मोनसे आंखौ लानानै मोनसे न'आव दावराव बिनि सायाव आरो हजोंहाय आइमोनाबो सिन्था जाबाय थाबाय बियो नोंखौथ' माला आलो गोजोनै खुसियै दोननो हागोनथाय आङो बोरैबाबा गोसोफ्रावनो बायदि बायदि साननायसो फैलायलांबायलै दा आंजों हनै हाथरखियासो दुखु मोनफासिगोन ना आं माने जियानो जा अब्लाबो आं हाथरखिखौ बिदि खालामनो सानाखैमोन आरोना आलाय सिलायनो हजों न'आव दोनब्लाथ' मोजाङानोमोन सब गासिबो बे आइनि थाखायनो जाजोब्बाय ना
गासैबो थिग जागोन दे जागोनथ' जागोन र' नाथाय दा माला जागोन बुंनो हायालै